खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ प्रमद बर'आ सासे देहायारि बेंगोरा गथ'सानो अनसुंथाइ होदों। BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे बाखनायजाथाव खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो मैया चिरांनि बिजनी सुबाइसर नेहरू हाथाइसालिनि साखाथियाव BTR नि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि सुबुंथिनि मावनो गोनां गुबै हाबा मावनाय नुनो मोनदों। सुबाइसरनिफ्राय बिजनी फारसे फैबाय थानाय समाव लामायाव लोगो मोननाय सासे देहायारि बेंगोरा गथ'सानि देहायारि हालोदनि बागै खौरां लानायजों लोगोसे अनसुंथाइ होदों। नैथियाव दङ जोलै दासित बर' सावथुना साबसिन सावथुन बान्थानि थाखाय सायख'जादों। बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रजनी बसुमतारीनि डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय बर' सावथुन जोलै दासितआ फिन मोनसेबाव बान्थानि थाखाय सायख'जादों। बे सावथुनाव फाव खालामदों बावैसो सान सिगां इन्टारनेशनेल बान्था मोननो हानाय फावखुंग्रि पेन्सि ब्रह्म आरो फावखुंगुर सिमां सायनारिया। जोलै दासित सावथुना प्राग सिने एवार्ड्स नर्थ इस्ट 2021 आव आसामिसनि अनगायै साबसिन सावथुन बान्थानि थाखाय सायख'जादों। थामथियाव दङ गोथै सह'खौ लानानै 2 किल'मिटार थाबायनानै थानासिम सौहैयो बारग' रौनियाया। फेनानै थानाय सासे बारग' रौनियाया गावनि गारिजों सासे सुबुंखौ सौदावना होयो, जायनि जाहोनाव बे सुबुङा जायगायावनो जिउ खोमायो। बिनि उनाव रौनियाया जिउ खोमानाय सुबुंनि गोथै सह'खौ फाफ्लियाव लानानै 2 किल'मिटार थाबायनानै पुलिस थानासिम थाङो। बे जाथाया जादों छत्तीसगढ़नि बलरामपुर जिल्लायाव। बे जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोदों। रिपर्टनि बादिब्ला जिउ खोमानाय सुबुंनि गोथै सह'खौ 108 एम्बुलेन्सनि मावथिफोरखौबो दांहोआसै। बारग' रौनियाया गोथै सह'खौ लानानै पुलिस थानायाव होयो आरो बेनि उनाव गावखौनो पुलिसनि खाथियाव गथायना होयो। ब्रैथियाव दङ PJACVM नि गाहाय लिंथुमगिरि गर्जन मुसाहारिया UPPL हानजायाव हाबनो हासिगौ। PJACVM नि गाहाय लिंथुमगिरि गर्जन मुसाहारि आरो बिथांनि लोगोफोरा मैया गरेस्वरनि मोनसे थावनियाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों सावरायदों। मख'नो गोनांदि गर्जन मुसाहारिनि हानजाया UPPL हानजायाव हाबनो हासिगौ आरो फिन सावरायनाय जाबावगोन होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।